जोंथ' नुवाखै दिनैनि थारिखआव जे बिपिएफ हान्जाया जे गोख्रों जागासिनो दं बेखौथ' जोङो नुवाखै दिनैनि थारिखआव जोंथ' नुबाय थादों जे जोंनि प्रमद बर' बिथांनि जे मास गेदारिंफोर जे मास रेलिफोर पर्बत जराखौनो नायाथों मानो नोंथांमोना 18-20 हाजार बहाय मास गेदारिं जादों फकिराग्रामाव बहाय मास गेदारिं जाबाय बहायबो 18-20 हाजार बेबायदि जादों आरो तामुलपुराव गयबारि गावनि समस्तियाव बिटिआरनि बहायबो नोङो 20 हाजारनि बांसिन बेबायदि माने मास गेदारिं जादों तो बेफोरखो जेब्ला जों नायो अब्ला नुनो मोनो दिनै इउपिपिएलआ जथेस्थ माने पजिशनाव जोंहा दंखायो आरो आवगायनिख्रुइ जों गोख्रों गोरा जादों किन्तु जाय बिथांमोना 2000 आरो 3000ल' माने मास गेदारिं आरो बिथांमोना जयनिं प्रग्राम देखायबाय थादों किन्तु एखे मानसिफ्रानो जाय बिथांमोना 15 बोसोर बिपिएफआवनो दंमोन आरो बिथांमोनानो आरो जयेन जाबाय थानायखौल'सो जों नुनो मोनबाय थादों किन्तु गुबुन बेबायदि माने गुबुन गुबुन दोलोनिफ्राय हाबफैनाय जयेन जानाय बिदिथ' जों नुनो मोनाखै बे प्रपेगेन्डाखौ बिथांमोना बुंबाय थादों जे बिपिएफआ माने गोख्रों गोरा जादों किन्तु जोंथ' नुनो मोनाखैना चन्दन ब्रह्म बिथाङा दिनै जयेन जानायनि खोथा बुंदों आरो बेबायदिनो बहुद माने बिपिएफ दोलोनि दैदेनगिरि बिथांमोनाबो जोंनि इउपिपिएल दोलोआव हाबनो बा जयेन जानो बिथांमोना बेबायदि माने मेसेजफोरखौ होगासिनो दं जों बुंदों जे दसे आरो एसे नेबावथ'दो दसे सम नेबावथ'दो नोंथांमोना जोङो लासै लासैनो बेबायदि नोंथांमोनखौबो लागोन दा जोंनि जिथुनिखि गभर्नमेन्टनि मावनाय हाबाफारि आरो बे हाबाफारिखौ जोङो बिसेसकरि स्ट्रेस होनानै जोङो खामानि मावगासिनो दं जोङो फकास खालामबाय थादों जे दिनैनि थारिखआव बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ जोङो इमप्लिमेन्टेसन माने खालामनो हागोन बेबायदि आरो जे खालामनांगौ बेखौल'सो जोङो नोजोर होबाय थादों किन्तु दिनैनि थारिखआव बिपिएफआ जे स्ट्रं जादों होनना बुंदों बेयो नंखाय बाथ्रा जोङो नुबाय थानो मोन्दों आरो उदालगुरियावथ' बिपिएफ होननाय बिदि गैखालानो जोङो नुबाय दिनैनि थारिखआव बिपिएफ बेबायदि माने राजखान्थिया जे बहाय माने गोहो आरो गोरा बेबायदिथ' गैया जोंथ' दिनै रिहन दैमारि बिथांखौ नागिरनानैनो मोनला जेरावबो दिनै जोङो नागिरनानै मोनला त्रिदिप दैमारिखौ नागिरना मोनला जों नागिरना मोनला दिनै रिपेन दैमारिखौ जोङो नागिरनानै मोनला बिथांमोना अबाव एसेना थाखो सानैसो बिजेपिनि माने बिबानगिरि बिथांमोनखौ बिपिएफआव लाबोनो हानायानो खुब माने गोहो आरो बोलो बिथांमोना जुदि सानदोंब्ला बियो नंखाय जागोन आरो बिथांमोनखौ आसलथे बिसोरो थगायगोन बिपिएफ दं जाय स्ल'गाना दिनै बिटिआरनि जि इमप्लिमेन्ट खालामगोनां दफा बियो गैया होननानै साननाय जायो आरोखि जे बिटिआर बासाव सारा मा बुङो बे बिटिसि बासाव बिथांमोननि डायलगा बिटिसि बासाव दा नोङो बिटिआर सुक्तिनि दफा इमप्लिमेन्ट जुदि जायाखैब्ला गभर्नरनि नटिफिकेसनखौ बिथांमोना एक्सटेनसन अफ एरियास 41टा रेभिनिउ भिलेज बे बोरै जानो हाखो बर' कसारि अट'नमास काउन्सिल जि माने बिटिआर सुक्ति दं बे बोरै जानो मोनखो बर' भाषाया एस'सियेट लेंगुवेज जानांगौ आसामाव बे बोरै जानो मोनखो दा बेबायदिनो बिटिआरनि माखासे दफाफोर दा एनडिएफबिनि बेलायाव जाखिनि माने रिहेबिलिटेसन होनो गोनांमोन 4 lakhs अलरेडि बिथांमोना मोनबाय 80% प्राय कमप्लिट जाबाय एक्स ग्रेसियानि जिथुनिखि बाथ्रा सानथामसोनि उनावनो बियो लाइक 531 सामथिं मार्टियार्स फेमिलि बेबायदि माने मोननो थांगासिनो दं दा जोंहा पलिटिकेल पार्टआ कमप्लिट जाबाय दिनैनि तारिखआव एक्सटेनसन अफ एरियासआ जोंहा जोब्बाय बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि बाथ्रा बेबो जोब्बाय बेनिफ्राय ओरैहाय बड' लेंगुवेज जि एस'सियेट लेंगुवेज जानांगौ बेबो जोंहा माने जोब्बाय बेनिफ्राय जि बर' मिडियामनो जि एक्सट्रा मोनसे डाइरेक्टरेट आरो बेबो जोंहा जानो माने जों मोनबाय दा मात्र जोंहा जे बिटिआर सुक्तिनि इडुकेसनेल इन्स्टिटिउसन्सफोर जा जों लिरना लाबोदों आरो बेखौ जोङो फाउन्डेसन लेस्टन खालामनायल'सो जोंहा बाखिसै दा गभर्नमेन्ट अफ इन्डिया आरो गभर्नमेन्ट अफ आसामनिफ्राय अलरेडि जि स्पेसियेल पेकेज आरो बे स्पेसियेल पेकेजखौ बिथांमोना हरनो राजि जाबाय आरो बिथांमोना हरसिगोन दा बेनिखायनो मैया जोंनि दुलाराय फरायसा आफादनि बिबानगिरि बिथांमोना दिल्लीयाव आरो इउबिपिअ मोनसे अर्गानाइजेसन मोननै अर्गानाइजेसनजों बिथांमोना लोगो नांनानै दिल्लीनि मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्सआव बिथांमोना रायज्लायहैदों आरो बहाय बिथांमोना जे बिटिआर सुक्तिनि जि दफाफोर आरो उइथिन ए टाइम बाउन्डनि गेजेराव बेखौ इमप्लिमेन्टेसन जानांगौ माने मा होनना बुङो साबजेक्ट टु द एस्टाब्लिशमेन्ट अफ एजुकेसनेल इन्स्टिटिउसन्सफोर आरो बेयो 2024आव प्राय जोंहा जोबहैगोन आरोखि 2024 प्राय जोंहा जोबहैगोन दा बेबायदिनो नैबे 3 बोसोराव जोङो बहुतखिनि माने मावदों
15 बोसोराव जों बहुतखिनि माने मावदों आरो एजुकेशनेल इन्स्टिटिउसन्सनि जिथुनाखि एस्टाब्लिशमेन्टनि बाथ्रा आरो बेबो 2024 जोंहा प्राय माने जोबहैसिगोन दा जुदि बिटिआर सुक्तिनि दफाफोरा जुदि इमप्लिमेन्ट जुदि जायाखैब्ला जे बिथांमोनखौ आङो मोनसे सोंलु सोंगोन जे बिटिसि एकर्डआव कार्बि आंलंआव थानाय बर'फोरनो एसटि हिल्स होनांगौ बे बाथ्राखौ बिथांमोना लिरना लाबोदोंमोन 2003 नि जिथुनाखि बिटिसि एकर्ड आरो बे एकर्डआव कार्बि आंलंआव थानाय बर'फोरनो एसटि हिल्स मर्यादा होनांगौ आरो बेखौ बिथांमोना लिरना लाबोदोंमोन बे मोनसे पलिटिकेल डिमान्ड बे पलिटिकेल डिमान्डखौ कार्बि आंलंआव थानाय बर'फोरनो जे एसटि हिल्स होनांगौ 15 बोसोर बिथांमोना पलिटिकेल पावाराव थासेयावबो दिनै बिथांमोना मानो मावाखिसै कुइसना बेसो 15 बोसोरथ' बिथांमोना दंमोन रायजो राजा बिथांमोनाथ' जे बिटिसिनि जिथुनाखि एकर्डनि दफाफोर आरो बे दफाखौ इमप्लिमेन्टेसन खालामनोथ' सुजुग होदोंमोन जे कार्बि आंलंआव थानाय बर'फोरनि जे एसटि हिल्स मर्यादाखौ बिथांमोना नक्साद खालामदों बिथांमोना जोगारदों इम्परटेन्स होयाखै खिन्थु जोंनि गभर्नमेन्टआ दिनै कार्बि आंलंआव थानाय बर'फोर जे बिथांमोना एसटि मर्यादा होनांगौ आरो बेखौ जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जेब्ला मा होनना बुङो मोनसे सेसन जायो आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि आरो बे सेसनाव बिथाङा स्पष्ट माने खोथा बुंदों जे कार्बिफोरनि जे माने आन्डारग्राउन्ड आरो जाय बिथांमोनानोखि सुक्ति खालामबाय बिथांमोननि दफाफोरखौबो इमप्लिमेन्ट खालामनांगोन एट द सेम टाइम बर'फोरनि जि माने बिटिआर सुक्तिनि जि दफा आरो बे दफाखौबो इमप्लिमेन्ट खालामनांगोन दा बेबायदिब्ला कार्बि आंलंआव बा कार्बिफोर जाय बिथांमोना आसामाव दं बिथांमोना एक्सटि प्लेन मोननांगौ आरो कार्बि आंलंआव थानाय बर'फोर आरो बिथांमोना एसटि हिल्स मोननांगौ दा बे भाइस भार्सा जाबाय आरो बे खोथाखौ स्पष्ट आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि जिथुनाखि फ्ल'र आरो बे फ्ल'राव स्पष्ट माने बुंखांनायनि उनाव दिनै कार्बि आंलंआव थानाय बर'फोरनि जे एसटि हिल्स मर्यादा आरो बेबो जानो थांगासिनो दं बिटिसि बासारि ड्राग्स जानाय बा बायदिसिना खामानियाव मुखुब जाना थानाय सेंग्राफोर बेखौ बे कनभेन्सननि थाखाय एसे होबथानो हानायनि राहाखौ होनो हागोन होनना सानो जोंनि समाजाव दायो मोनसे गुबुंले बारहावा आरो बेनो जाहैबाय मा होनना बुङो ड्राग्स जानाय जौ लोंनाय आरो बायदि रोखोम जुवा गेलेनाय आसलते जोंनि इउपिपिएल गभर्नमेन्ट फैनायाव बियो 30%बो जों बुंजाया दिनैनि थारिखआव किन्तु 15 बोसोर बिपिएफ गभर्नमेन्टआ जेब्ला दंमोन अब्ला जोङो बेखौ 70-80% होननानै जों माने बुंजायोमोन उदालगुरि टाउनफोरावनो जोङो नुनो मोन्दोंमोन बेखिनि समाव जे जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोना हर सान बेबायदि माने जुवा गेलेनाय बायदि रोखोम माने आनससियेल माने एक्टिभिटिसफोरखौ बिथांमोना मावनायखौ जों नुनो मोन्दों किन्तु दिनै प्रमद बर' बिथांनि जि इउपिपिएल बा जि सरकार दानाय जोंथ' माने जथेस्थ बेबायदि माने खम मोनसे आन्टि ससियेल माने एक्टिभिटिसफोर जानायखौ जोङो खुब खमैनो नुयोसै दिनै उदालगुरि टाउन बायदियाव जुवा गेलेनाया बहुत टु साम एक्सटेन्ट माने बन्द जादों दिनै लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोना माने जौ लोंनायफ्रा जथेस्थ माने खम जादों आरो बे एखे हाबाफारिखौनो जोंनि बर' बाप्टिस्ट कनभेन्सननि बिबानगिरि बिथांमोना दिनै बिथांमोना मावगासिनो दं जुवा होबथानाय बिथांमोना जौ लोंनायखौ बादा होनाय ड्राग्स जानायखौ माने होबथानाय बेबायदि मिशन बिथांमोना दं आरो बेनिखायनो बर' बाप्टिस्ट कनभेन्सननि बिसेसकरि लाइमोन बिफाना बे बेलायाव गोख्रों हाबाफारि लाबाय थानायखौबो जोङो नुनो मोनबाय थादों आरो बिनि दारैनो मा होनना बुङो जोंनि समाजा जाहाथे बे गुबुंले मोनसे थासारि आरो बे थासारिनिफ्राय बारग'नो हायो इसोरा बोर हो